जागोन कर्टआव बिनि उनावसो साजा होगोन कर्टआसो नंगौना नङा थ' बेथ' हायाबा थारमाने बिसोर हायोब्ला बे जेसेबां दायो दङ 100 जननि बारा बिथांमोनखौबो थारमाने बिथांमोनानो सोनानै दोनदों आरो बाराखौ बारा गियान नाब्लाया गखांनायनि उनाव सहि होखांनायनि उनाव बे बाहेरायाव थाब्ला सोरहा लाब जागोन लकसान जागोन जों बयखौबो मिन्थिखायो आरो बिनिखायनो गावसोरनि खुगाजोंनो बुंदों जेलाव सोगोन बिपिएफनि मानसिफोरखौ थारमाने एनडिएफनिखौबो सोगोन सावरायनानै बेखौ जोङो रिजल्भ खालामनोसै बेबादिहाय सिज फायार जादों बेनि उनावहाय पिस प्रसेसनि थाखाय इन्टारल'केटर एपइन्टमेन्ट होदों बेनि उनावहाय पिस प्रसेस जादों आरो थांनाय बोसोरनि नभेम्बर दाननि 15, 16, 17 बे थारिखआवहाय फाइनेल डिसकाशन कन्टिनिउसलि सानथाम गुवाहाटीयाव इन्टारल'केटर आरो एनडिएफनि मोनथाम हान्जानि गेजेराव जादों जानोसैयाव उनाव बे जिनिसखौ आइबिनि आखायाव हरनानै गुथै थांसाफां दिनै पिस एकर्ड what is the meaning of peace accord गोजोन गोरोबथानि ओंथिया मा सोरजों जानाय गोरोबथाखौ गोजोन गोरोबथा होनो जायफ्रा हाथियार लानानै संग्राम खालामनाय बिसोरजों जानाय गोरोबथाखौ दिनै गोजोन गोरोबथा एबा पिस एकर्ड होनो थामहिनबा बे एकर्डआ थांनाय 24 जानुवारियाव जालांनाय एकर्डआ एनडिएफबिजों जानाय एकर्ड नाथाय पिस एकर्डनि ओंथिखौ जों दिनै नुस्लाबनो हायाखै बे थामथि एकर्डआ बर' हारिनि हांमा हांसानि मोनसे गोरोबथामोन नाथाय हांमा हांसानि गोरोबथाया दिनै हांमाल' जानो थांनायनि लामायाव दुखुनांथाव दिनै प्रमद बर' बिथाङा इउपिपिएलनि आफादगिरिया मेल मिटिंआव बुंदों मिडियायाव बुंदों जे बे एकर्डनि बयनिख्रुइबो देरसिन मोननाय एबा एचिभमेन्टआ जाबाय पिस म्यानमाराव थानाय भुटान हाजोआव थानाय बर' सेंग्राफ्रा फैफिनजोबनानै जोंनि बिमा बिफाजों थानो मोनबाय न'खरनि मानसिजों थानो मोनबाय केम्पआव थानाय सेंग्राफ्रा दिनै न'खरनि मानसिजों थानो मोनबाय बिमा बिफाजों बिसि फिसायजों थानो मोनबाय बिनिफ्राय आरो सान्थि मा नांबावगौनो बिथाङा बावबाय नामा जे बेयावहाय एकर्ड खालामग्रोबाय पिस एकर्डखौ खालामनाय मानसि सासेयानो जेलाव दङ बेजों लोगोसे 100 जननि बारा दिनै एनडिएफबिनि नामाव जेलाव दङ बिसोर मा बिमा बिफाजों थानो नाङामोन नामा गावनि न'खरनि मानसिजों थानो नाङामोन नामा बहा गोजोन जाखो बेवहाय जों बाथ्राफोरखौ ओरैनो बुंब्ला जाया दिनै पिस एकर्ड खालामहोनानै नुवा नुस्लाबा नायहोस्लाबा रेडि खालामबाय गावस्रा बहाबा गान्धी भवनाव एसि गैयि गान्धी भवनाव लायनो 20 दिन जनानै बानायबाय बिनिफ्राय सहि खालामहोबाय बिनि उनाव आरो जेलाव एनडिएफबिजों जानो गोनां फाइनाल जानाय जितु एग्रिमेन्ट कपि बे एग्रिमेन्ट कपिया नैबे दाख्लै सहि जानाया नङा आइफोर आफाफोर नाथाय बिनि माखासे गोबां जिनिसखौ बेयाव सोदों बेबो नंगौ खिन्थु जुदि बैयो जानायमोनब्ला आं बेनिखायनो बुंगोन मोनसेल' खोथाखौ खोनाबानो नोंथांमोना फोथायगोन जे एनडिएफबिया बानायनाय जितु फाइनाल ड्राफ्ट बे मथेब्ला मोनसे क्ल'ज दङमोन 19 नाम्बाराव एनडिएफबिनि जितु मा होनना बुङो बेखौ ड्राफ्ट बेयावहाय जे एनडिएफबिनि जायफोर cadres all the cadres and leaders those who are in jail जायफ्रा जेलाव दङ एनडिएफबिनि केदार मावथि सेंग्रा दैदेनगिरिफोर बिसोरो बे एकर्डनि गेजेरजों जेनेरेल एमनेस्टि एबा राजहुआ समाधान मोननायनि बाथ्रा बेयाव लिरनाय दङमोन आरो बेखौ इन्टारल'केटरजों सावरायनायावहाय बेखौ गनायनायबो जादोंमोन खिन्थु नैबे चुक्तियावहाय बेखौ दैखांबाय बे केसा गैया आलादा मोनसे सोबाय बेयावहाय केसखौ मोननै खालामना रानबाय हिनियास केस आरो नन हिनियास केस गिदिर गिदिर केस आरो फिसा फिसा केस केसालाय केसानोसै आरो बिथांमोना जि मावदों हारिनि रैखाथिनि थाखाय मावनाय हाथियार लानानै संग्राम खालामनायाव जानाय जाथायफोर बेफोरो आं दहायनो बुंखादों गावनि उदै गावनि न'खरनि थाखाय मावनाय नङा बेयावहाय अन्तत पुरा उइथड्रलखौ लिरनो हायाब्ला मानिहोनो हायाखैब्ला खारन बेखौ बार्गेनिं खालामनायाव एनडिएफबिया गैया अब्ला अन्तत बेलनिथ' खोथा लिरनो हायोमोन जे एकर्ड जानाय लोगो लोगो बेलाव जाबाय केसा 5 बोसोर थायो ना 10 बोसोर थायो ना 2 बोसोर थायो बिनि उनाव उइथड्र जायो बे आलादा खोथा खिन्थु दिनै गनायाथ' गवाखै जायखौ लाबोबाय बेखौबो आरो सोनानै दोनफिनबाय जोंहा दिनै मोनसे बाथ्रा आं गले गले गोसोआव फैदों रायजोफ्राबो सोंदों आं ससियेल मिडियायाव लिरनायबो नुदों फेरेंगाया जेरावनो मेरावनो बुंदों माबा लायनो मा होनना बुङो बेखौ दिवालि धामाका होगोननो हाग्रामा महिलारि बिथांखौ माबा दालि रुबाय थादोंनो गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव मोनबानो जानो हरगोननो जेलाव सोगोन होनदों हाबाब इउपिपिएलआ बोरै जेलाव सोनो हानाय जाखो पुलिसासो लांगोन बिसार जागोन कर्टआव बिनि उनावसो साजा होगोन कर्टआसो नंगौना नङा थ' बेथ' हायाबा थारमाने बिसोर
100전이 봐라 비타민그보다 만에 비타민 수안 된다 바로 바라 그 봐라 미안합래 고강내니 오나 소위 강내니 오나 내 바해로 탑라스를 알랍자간 록산자간 좀 보이고 민지카여 아로 비니카여 가우스니 부가자는 공든 제랑석은 비비언니 마티프르그 가만히 엔디에 비니그 버스거든 가우스니 부가자는 응카든 베바트램 여기에 아이프라 바플 정이 시방 그좀 사트볼 자는 나가 정이 산나야 정이 하리니 윤 가정 맞아든 비고 산나네 맞아는 정 자바인 자든 ang BPFO dene di perengga bung de bida ko pangbai di perengga nungtang jodi soरखौबा हारि सिबिनायनि नामाव फाननो हायोब्ला बायनो हायोब्ला फालांगि खालामनो हायोब्ला बे नोंनि खोथा नाथाय जों हारि सिबिनायनि नामाव रावखौबो जोङो फाननोबो हाया बायनोबो हाया जों हारि सिबिनायनि नामाव फालांगि खालामग्रा जों मानसि नङा दिनै आं BPF आव हाबनायखाय राइट खुसि जाबाय 17 जुनाव बे आंनि न'आव थांदों अब्ला आं BPF आव हाबाखै आंनि न'आव थांदों खिन्थु आं बेनि उनाव आं जेब्ला 28 आगष्टआव Dera